Hello guys, I'm Mohammed Spokas Nazari nोंथांमोना नायदों BM Seleb Channel। दिनै आं गोबां दुखु मिथिबायना आरो गोबां खुसिबो। माखासे दुखुआ बेनोखि जोंनि बर' स्टुडेन्टफ्रा देग्लायनि 2019 नि क्लास 10 एग्जाम मेट्रिक आनजादाव आसामाव टप लिस्टआव टप 10 लिस्टआव सासेबो लाखिनो हायासै। आंनि थाखायनो गोबां दुखु। खुसिया बे जे जोंनि बर'फोरनि गेजेराव सानै साथाम गोबां मोजां मार्क लाखिनो हादों। बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ कंग्रेचुलेसन। खुलुमबाय। गिबियावनो आं गोसोनि गोजोन हामलायथि बावहरनाय जाबाय। आंनि मुङा प्रनय ब्रह्म। आं इउएन एकाडेमि क'क्राझार फरायसालियाव फरायदोंमोन। आं देग्लायनि 2019 नि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। गावखौनो गोग्गानो हादों। डिस्टिंक्सन थांनानैबो आं बारा गोजोननाय मोनाखै। अदेबानि आं टप 10 आव गाखोनो सानदोंमोन। अब्लासो आं गोग्गानो एबा गोग्गासिनगौमोन आं। जिखि जाया बे 12 बोसोरसिमाव आंनि फरायनायाव आंनि मा बाबाया एसे हेल्प खालामदों आरो मेंनो रोङै हेल्प खालामनायनि थाखाय आं बिसोरखौ थेंक्स बुंनो सानदों। बिसोर आंनि मा बाबा फंबाय। दानि सिगाङाव होनाय भिडिअआ नुखाबाय। नोंगौ बिनि नामानो जाबाय प्रनय ब्रह्म। बिथाङा बर'फोरनि गेजेराव सेकेन्ड टप मारिदोंमोन आरो फार्स्ट टप मारिनाया जाहैबाय रिजु बरगयारी। बिथांनियाव कन्टेक्ट खालामदोंमोन। बिथांखौ आं भिडिअ बानायनो थिनदोंमोन, बाट बिथांनि पेरेन्ट्सआ माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय हरनो हायासै। स' बिनि थाखायनो भिडिअ होनो हायासै। बाट प्रनय ब्रह्मनिफ्राय भिडिअ मोनबाय। दिनै आं बुंनोसै आसामाव गासै टटेल एग्जाम होदोंमोन, मेट्रिक एग्जाम होदोंमोन 3,36,203 स्टुडेन्टफ्रा एग्जाम होदोंमोन आसामाव। बिनि उनावहाय फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन जादों। फार्स्ट डिभिजनाव जादों 48,599 आरो सेकेन्ड डिभिजनाव जादोंमोन 71,020 आरो बिनि उनाव थार्ड डिभिजनाव जादोंमोन 82,889 स्टुडेन्टसा पास जादोंमोन थार्ड डिभिजनाव। बिनि उनाव गासै टटेल 3,36,203 स्टुडेन्टनिफ्राय मेट्रिक आनजाद पास जादोंमोन 2,02,508 आरो बिनि उनाव फेल जादोंमोन 1,33,695। जाय सुबुंफोरा पास जादों बिथांमोना कंग्रेचुलेसन पार्टी जानांगोन आरो जाय मानसिफोरा सुबुंफोरा फेल जादों बिथांमोना दुखु जानो नाङा। नेक्स्ट टाइमाव फैगोन। फेल जानायनि जाहोना जाबाय नोंनो, मानो होनबा नोंथाङा फरायाखैमोन, नोंथाङा बारा एसेबां गोसो होना फरायाखैमोन। फरायदोंबा बे एग्जाम टाइमावल' फरायनायखौ फरायनाय होना सिगांनिफ्रायनो प्रिपेयार खालामनांगौ गोबांनो। गेले थानाङा। ओंखायनो पाबजि मबाइलखौ बांद्राय बारादा गेले, मिथिबायना? ओंखायनो बिदि जादों। दानिया बुंनोसै बर'नि टपार्स। बर'नि टपार्सआव जाबाय सबसे पहले सिगाङाव बुंगोन रिजु बरगयारी। बिथाङा इउएन एकाडेमि स्कुलनिफ्राय आरो क'क्राझार जायगानिफ्राय। बिफानि मुङा जाबाय दिनेश बरगयारी, बिमानि मुङा जसना बरगयारी। बिथाङा टटेल 565 मार्क्स लाखिनो हादोंमोन। बिथांनि पार्सेन्टेजआ जाहैबाय 94.16 पार्सेन्टेज। गोबां मोजां लाखिदोंमोन। बिथाङा मा साबजेक्टआव बेसेबां लाखिदों खोनानि? बड'आव बिथाङा 92% लाखिदों, 92 मार्क्स लाखिदों आरो इंलिसाव 86 मार्क्स लाखिदों आरो मेथ्सआव जेनेरेल मेथ्सआव लाखिदों 100 आव 100। वाव, सो माच ब्रिलियेन्ट एन्ड टेलेन्टेड। बिथांनि फेभरेट साबजेक्ट जानो हागौ। आरो बिनि उनाव जेनेरेल साइन्सआव लाखिदोंमोन 95 आरो ससियेल साइन्सआव लाखिदोंमोन 98 आरो बिथाङा एडभान्स बा एल्टारनेटिभ साबजेक्ट लाबावदोंमोन। बेनो जाहैबाय मेथ्स लादोंमोन, एडभान्स मेथमेटिक्स। बेनो जाबाय 94 मार्क लाखिदोंमोन। बिथाङा गोबां मोजाङै पार्सेन्टेज लाखिदोंमोन। स' बिथांनिसिम कंग्रेचुलेसन। बिथांनि बिमा बिफा गासिबोसिम, बिथांनि फेमिलिनिसिम जोंनि BM सेलेब चेनेलआव आंनिफ्राय आरो जोंनि बर' हारिनिफ्राय बयनिबो बिथांमोनखौ जाहाथे बिनि उनाव रायज्लायगोन। सेकेन्डआ जाबाय प्रनय ब्रह्म। बिथाङाबो इउएन एकाडेमि। इउएन एकाडेमियाव गोबां मोजां स्टुडेन्ट ओंखारगासिनो माथो। स्पेसियली थेंक्स टु इउएन एकाडेमि टिचार्स क'क्राझारनि। बिफानि मुङा जाहैबाय रमेश ब्रह्म आरो बिमानि मुङा जाहैबाय दैमु ब्रह्म। बिथाङाबो 563 टटेल 600नि गेजेराव 563 मार्क्स लाखिनो हादोंमोन टटेल आरो बिथाङा 93.8% लाखिनो हादोंमोन। बिथाङा साबजेक्टआव मा मोनदों? बड'आव जाबाय 89,
आरो बिदिनो इंलिसाव 92 आरो जेनेरेल मेथ्सआव 100 वाव स्मार्ट जेनेरेल साइन्सआव 92 आरो बिदिनो ससियेल साइन्सआव 95 आरो बिनि उनावहाय बेहाबो एडभान्स मेथामेटिक्स लाखिदोंमोन बिथाङा बेवहाय 95 लाखिनो हादों रिजुनिफ्राय 1 मार्क बारा लाखिनो हादों बेयाव 95 स' बुंनो हायोब्ला रिजुआ 565 लाखिदों बिथाङा 563 2 मार्क्सनि आन्थार बिनि उनावहाय थामथियाव जाहैबाय थामथियाव बुंसै 563 आनो 563 होननानै मानसिफ्रा बुंदों बैखौबो पार्सेन्टेज माने 93% आनो बुंदों बाट आं बेखौ बुंथ'ला आं गुबुन सासे बुंहरसै बेलेग जायगानि मानो होनोब्ला बयबो समानै थानांगौ आरो बिथाङा आं बेखौ एग्री खालामो जे बिथाङा एसामिस मिडियामनि जाहैबाय बर' मानसिया खिन्थु बर' सुबुं स' अब्लाबो बिथांनि नामखौ होनि अब्लासो बयबो बर' नालाय बिथाङा सासे बर' स' जों बेखौ गारनो हाया नङा होमबा स' बिथांनि मुंखौबो होनांगोन मानो होनबा बिथाङाबो मोजां हाइ लेभेलाव लाखिनो हादों आरो माखासे गोबां माखासे सुबुंफोरनि आङो बारा मिथिया जायखौ मिथिदों आं बेखौ होदों बिथांना मा थार्डआव थांगोन आं बुंगोन लासित मुसाहारि बिथाङा बागमारा हाइ स्कुल बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय बिश्वनाथ सारियालिनि गासै 558 टटेल मार्क्स लाखिनो हादोंमोन बिथांनि पार्सेन्टेजआबो 93 दानिया साबजेक्ट बेसेबाङाव मा लाखिदों बेखौ होनांसै एसामिसआव लाखिदोंमोन 88 आरो बिनि उनावहाय इंलिसाव लाखिदोंमोन 90 आरो बिनि उनावहाय जेनेरेल मेथ्सआव लाखिदोंमोन 99 मतलब 1 मार्क खमल' 100 जानो आरो बिथाङा जेनेरेल साइन्सआव 96 लाखिदों आरो ससियेल साइन्सआव 91 आरो बिथाङाबो एडभान्स मेथामेटिक्स लाखिदोंमोन बेवहाय 94 वाव जोंनि बर'फ्रा एडभान्स मेथामेटिक्सआव एसे मोजाङै हुसियार जालांबाय आरो रोंहांलांबाय गोबांनो आरो फोरोंनायफोरखौबो मोजां फोरोंग्रा ओंखारबाय गोबां स्पेसियली इउएन एकाडेमि क'क्राझार गुड एकदम मोजाङै फोरोंगासिनो दङ दानिया आसामनि टपार्स आसामाव सोर टपार्स लाखिदों बड'लेण्ड बा बर'नि टपार्स जाखांबाय आसामनि टपार्स बारा समखौ बुंला दा आसामनि टपार्सआव जाबाय गिबियाव मेघाश्री बरा बिथाङा 594 टटेल मार्क 600 आव only 6 marks 6 point होबाय बिथांनि पार्सेन्टेजआ जाहैबाय 99% बिथाङा शंकरदेव शिशु विद्या निकेतन लखिमपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो सेकेन्डआव जाहैबाय सिनमय हाजरिका बिथाङा 593 माने 93 1 मार्कल' खम नाम्बार 1 निफ्राय स' एखेयानो बुंजायो बुंनो थाङोबा अब्लाबो 1 मार्कनि थाखाय हाइसिन जाहैबाय सासेया 98.8% जायो बिथांनि जुदि पार्सेन्टेजआव जों डिभाइड खालामो बिथाङा डन बस्क' जरहाटनिफ्राय अके दानिया थार्डआव जाहैबाय प्रेटिसा मेडिनो एसटी मेरिज हाई स्कुल कामरुपनिफ्राय गुवाहाटी बिथाङा 593 बिथाङाबो सेम बिनि उनावहाय 98.8% एके सेम स' कंग्रेचुलेसन टु अल बड' टपार्स एन्ड आसाम टपार्स स' मोजाङै गावबा गावनि लाइफखौ बे आसाम मेट्रिक आनजादनिफ्राय मोजाङै दानो नाजा आईआईटी एनआईटी बा माबा मोनसे मोजां पारफेक्ट इनस्टिट्यूशनाव एडमिशन लानायनि प्रिपेरेसन दानिफ्रायनो स्टार्ट खालामहोलां आरो फरायहोलां आईआईटी जुदि फरायनोबा JEE एन्ट्रेन्स एग्जाम होनांगोन मेडिकेलाव आरो मेडिकेलनि जुदि डाक्टार MBBS बायदिसिना मोजां लेभेलाव फरायनोबा नीट होनांगोन नीट एग्जाम होनांगोन नीट एन्ट्रेन्स एग्जाम होनांगोन so all the best for all the students who passed out class 10 with good mark and low mark 2019 so फैगोन नेक्स्ट भिडिअआव मोजाङै बिदिनो लानानै स' आं माखासे गोबां डाटाखौ मोनजोबाखै कालेक्सनखौ मोनजोबाखै स' बिनि थाखायनो माखासेफोरनि नामखौ बुंनो हाला स' बिनि थाखाय आंनि निमाहा बियो स' बाय दिनैनि थाखाय